welcome back to my new vlog from Disang Resort Sonapur. अखा बिराद हागासिनो शुट लानो हागोन ना हाया मिथिला दा ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनोसै ब्रेकफास्ट खालामना लाहैग्रोनोसै ओमफ्राय बाकी जाजायो जालांबाय थाथोंसै जाग्रोनाया सिगां मब्रुथ नायामोन सासेया मोद्लाद्ला मोखांबो सुनानै फैया मा मोखां सुखानायानोलै खालामखांबाय ब्रेकफास्ट दा चलो ready for shoot बेहाय फार्स्ट शट लाइट सेटआप जागासिनो दा नै बिथिं रिजर्टआव फुजा जादों नालाय बेनिनो प्रसाद मोनजादों नै बेखायनो इच्छा मोजाङै नायदो नामा नों जेसेबां खिबाबो आं मिउट खालामना होगोन लोकेशन चेंज एनर्जी ड्रिंक रेड बुल So, एबारनि नेक्स्ट शटआ जागोन बेहाय स्विमिं पुलाव ने बाज्रुमसै नामा बाज्रुमसै सेटआपखौ लाबाय था Hello guys, hello. Swimming pool आवबो शूट लाखांबाय बेहायबो लाखांबाय दाना बै न'आव लागोन शटखौ न'आव लागोन नोंथांमोन देखायनि र' न'खौ एबार शट लागोन जों दहाय फुङाव नायफैनाय लोकेशना नै बेहाय बे लामायाव लागोन बेहाय जागोन एबार शटआ शट जोबथ'बाय दा ओमफ्राय एबारना लान्च ब्रेक लान्च खालामना लाग्रोनोसै जानायानो मेइन जोंनि थाखाय बरिया वेदार वाव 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 दिसां रिजर्ट वाव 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 few moments later so दा जाखांबाय लोंखांबाय रुमाव दसे रेस्ट लाबाय दाना दा एगेन शुट लेट्स गो एबारनि शटआ जागोन बेहाय बेहाय लकेशनाव जागोन एबार शटआ सेटआप जागासिनो 5 6 7 go So दासिम जोबथ'बाय ओमफ्राय दा नाइट शट दङ एसे डेकोरेशन दङ नालाय ओमफ्राय डेकोरेशन खालामग्रा मानसि सफैथ'वाखै बिसोरखौ नेगासिनो बेनि उनाव बेहाय झुलनायाव नाइट शट दङ आरो हाबा देखायनोसै हाबा नांला दे गाज्रि दामोन मानो गोलैदो नोङो मानो गोलैदो हा जल्दी खालाम आरो शट दंबावोसो मेरला ए 5 6 7 go एबार जागोन बेहाय शटआ अखानि शट जागोन एबार अखानि बेखौ लाग्रोनोसै दा
Mau đi ra, kamu kita gede olah wahe. इनका है बरखुंटू फिल्म और आज है हम पालो ये गुस्सा गार्डन nama Go starting kan salam kaha kena बरखुन ठंडा ready roll Boria. Naik dosen naik. Sana lagi. A few inches later. So sudah jebai ओमफ्राय जोबखांनानै हाखु दाखु ओंखामबो जाबाय माने रेस्टुरेन्टआ क्लोज जानो टाइम जाबायमोन बेखायनो हाखु दाखु जाबा दा गय जागासिनो ओमफ्राय गाबोन आरो बेहायनो एसे शुट दंबावो शुट जानायनिफ्राय आलदायाव एसे ओंखारलांगोन थ' नालांबाय थादो गुड नाइट गुड मर्निं दिनै जागोन सेकेन्ड डे शुट ओमफ्राय मैया फोजोबनो हायासै नालाय फुंनिफ्रायनो अखा हानायनि थाखाय थाब लानो मोनाखैमोन फोजोबनायखौमोन एसे शर्ट दंबावो बेखौनो लानो नागिरदों दा जों बेनिफ्राय चेक आउट खालामसै ओंखारलांसै आलदा लकेसनाव शुटआ जाहैगोन ब्रेकफास्ट खालामना लाग्रोनांगोन खिन्थु बेयो थांनायनि आगोल Bye Disa. Location naik mana. Finally shoot pack up. Sampai dah thang sini nah kalau jaga sini. Train pe dong bahkan thatona ho jaro. Many hours later. 70. So sudah jebai. जोबनानै फैबाय आब'मोनाव फैदोंमोन फैनानै दुगैबाय फ्रेश जाबाय ओमफ्राय दुगैनानै दसे रेस्ट लाबाय माने उन्दुलांसनदों लांसननानै ओमफ्राय आब'आबो डिउटियावसो दंमोन नालाय डिउटिनिफ्राय फैबाय फैनानै ओमफ्राय साथा लांबाय दासो नै उनाव जों न'आव थानो ओंखारबाय आरो बेनोसै दा थांबाय थानोसै जों